बेसेबा गोजानाव थाबाय माने जों बिराद गोजौआव मोनफैबाय आरोना ISBT last parking जोंना बै गोसोमा जाबा मोजां गारि नायहरदा आयौ ISBT बोरैबा मोनसे नुरखायो सुन्द्रिका नाहरलाय नाहरलाय KOHIMA ISBT नायहरदो एबार गाहायनिखौ देखायहरनोसै गाइस बोरैबा मोनसे गिथावथाव खर' गिदिंबोजोब्बाय आं हाला आं बेफोरबायदियाव हायाफेरामोन आं दिनैसो फार्स्ट टाइम गाइस नायदो देखायलांजोबगोन जोङो दा बेवहाय मोनफैबाय माने ISBTआव वाव हैनो जोमैफोरा माबायदि आं खर'आनो गिदिंजोब्बाय आंखो हाला आङो नायनो वाव आंखौ नुदों नोंखौ नुवाखै आं ओइनो न' गोजायाव नै मोनफैबाय नुबाय नुवाखै आंनिफ्राय थांबावनांगौ जों एफा गोजौआव दङ दे गाइस बिराद मोजां जोमैया माबा बिरगासिनो जोंनि गाहायावसोबाव जोमैया जोंनि गाहायावसोबाव नै गाइस इयो लास्ट माबा आरो इसनि लास्ट ISBT बिराद मोजां मोनदों फैनानै गाइस खोमाया रिं रिं मोनबाय दङ आरो काराव थांनानै ओमफ्राय थाबायसिगोन आरो मोननै गारि सोलायबावगोन आरो वाव मोननै मासे भिउआ मोजांथार फैदों इयो मालाय ब्लग बानायगासिनो खर'आ बोरैबा मोनजोब्बाय एकदम रिं रिं हाफपेन्ट गानलायनानै थाबायनो हागौमोन दे बिमाखौनो हाफपेन्ट गानलायना थाबायनो हागौमोन होनलाय थांबाय बार सानद्रि ओइनै जोमैखौ नाहरलाय सानद्रि ओइनै जोमैया गाइस जों मोनसे माबा हटेलाव ओंखाम जादोंमोन आरोना ओमफ्राय इखिजा नायदो खुवाया माबायदि फुदों नायहरदो बेसेबा गोजौआवसो जोङो माय गड बिउटिफुल नायदो गाइस नायदो जायगाफोरखौ गाइस हाय गाइस जि मोजां नुथार नायनो नोंसोरखौ समफोर फैबाना नोंसोरखौ नैबेयाव आगारगोन दे आरो बेनिफ्राय नोंसोर बिदि टेक्सि लाना थांनांगोन बेयाव हगारो ओइ माबा लांदां गारिया नङा माने गुफुर गारिनि बिदिनो बे दा नोंसोर गाखोबोनाय बायदि ना बेखौ नङाबा बेसेबां लायो भाराखौ खोन्थालाय बेनिफ्राय 90 रुपिस लागोन सासेयाव 90 बेफोरबायदि आरो आरो बेनिफ्राय थांबा डाबल जाहैलायबाय रावसिम बेनिफ्राय जों ISBT सिम आरो बेनिफ्राय ISBT गारि गाखोनांगोन 250 लागोन 250 नङा 300 लागोन न'फोरा 300 लायो सासेयाव नङा बे टटेलि रिजार्भ आरो लकेल टेक्सि लानांगोन आरो गोजाबखौ न' ताला बेकरी बुंना मेन न'आ मायहाय खारबिल न' लोगोफोर जों दायो VISWEMA मोनफैबाय VISWEMAनिफ्राय गारि गंसे सोलायबावनांसिगोन जों नैबे टेक्सिजों फैनानै आरो दा गंसे गारि सोलायबावनांसिगोन बिराद गोजान आरोना बिराद बरिंखा खस्थ' फुलबारखौ जि मोजां नुहुरबाय आं खिन्थु वाइट जुको मानो सानसेयाव फैफ्लांथ' आरो तकलिफ जासिगोन आरो जोंना जुको भेलियाव नैबे दाउ
dong खोमा गाइस जोङो दा लांदां गारि गाखोसिगोन लांदां भैया नेक्स्ट प्रग्रामा रेडि जाखाबाय जोङो बिसामानिफ्राय थांसिगोन दायो रेडि जाजोब्बाय जोंनि लांदां गारिया बेयाव गाखोना थांनांगोन बिसा ओ ट्रेकिंग पॉइंट मिलेगा ट्रेकिंग पॉइंट पार होने से नहीं मिलेगा एसे जों दसे थानानै